2 नम्बर खमाबारिनि रायजोफोरा बेहेर बारिखौनो नै जावग्लिदों ट्रेक्टर हाबा जों गामियाव रायजोनि हाया नै ट्रेक्टर हाबा बेनि थाखायनो नै रायजोनि ज' जावग्लिदों आरो बोथोराबो दिनै बिराद मोजां जादों सान्दुंबो दुंदों दोमैदोंबो नंगौ नंखागौखौसो होनखायोबा मेंजोब्बाय बेस्रा रायजोफोरा नै आंबो मेंबायलै दै लोंफैदोंमोन लयला लयथा मोनजोब्बायदां मानसिफोरा ओइ बादाम मेंबाय देलाय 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 जाथारनांगोन खिन्थु खुगायाव सोथारनांगोन देलाय खुगायाव सोलाय देलाय खुगायाव सोलाय सोर खबसेबो जाया अयनायलै नोंना जोलै बारायनो होनाया लान्थाबाव मेङाखै ए मेंजोब्बाय मानसिफोरा सोरबा सोरबा खदालाव नाबथालायनांगौ जाबाय मेंनानै बेहेर बाराबो बेहेर नङा होमबाबो ट्रेक्टरा हाबनो नागिरा ओंखायनो रायजोयैनो ज'नो जावग्लिनानै गायनांगौ जायो आरो बेवहाय हिनजावफ्राथ' गायनो हाया हौवाफोरासो बिथिं गायनांगौ जायो बे बेहेराव हाबनो हायाना अभारद्राय बेखौ बेखौ थेनांगोन र' दसे थानानै सम लादोंब्रा खुसिया सिख'लायदोंमोन ओइ खुसिया खुसिया बा गिदिरथार बोथिनै जाखागोन